दिनै 12 मे बर' बिमानि सान। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव खास्रि बिस्रि पुलिसनि गुलियाव बुलि जानांदों। 1988 इं मायथाइनि 12 मे दिनैनि गोथार सानाव गायदे आरो हेलेना बसुमतारिया बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय हेलेना आरो गायदे बसुमतारिनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव दिनै बिबारजों मान बावो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे मिरु एबसुनि नेहाथारि रंगिना बरगयारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा। आरो जोंनि आइजो आफादनि खावलायनायावनो सारा जोंनि हारिनि आइजोफ्रा जांख्रिखांदोंमोन आरो बेलेग धरननि अन्य रोखोमनि जोंनि आइजोफ्रा जांख्रिखांनायाव फरायसा आफादनि जि जांख्रिखांनाय बे जांख्रिखांनाया गोहोदार जानो हादोंमोन। आरो बे आइजो आफादनि जांख्रिखांनायाव जिहेतु फरायसा आफादनि जे सोमावसारनाय बे गोहोदार जानायखाय सरकारनि पुलिस बिभागा जोंनि सायाव गोख्रों नोजोर लानानै दंबोखायोमोन। मानोना पुलिसा जाय हौवा फिसाफोरखौ दाय गैयालासेनो हमनानै लाबोनानै थानायाव टर्चार खालामोमोन। बे टर्चार खालामनायखौ मोनथिनानै जोंनि आइजोफ्रा लामायावनो पुलिसनि आखाइनिफ्राय हमथानानै लाखिनाय बे गोहोखौ जोंनि आइजोफ्रा मोनदोंमोन, बोलोगोरा जानो हादोंमोन। आरो बेबायदिनो 1988 मायथाइनि दिनैनि सानाव माखासे जोंनि ना सारनानै जाग्रा बिदा फंबायफोरखौ हमनानै लाबोदोंमोन सराइबिल बाजारनिफ्राय जमदुवारनिफ्राय हमनानै लाबोदोंमोन। आरो लानानै फैनायाव नैबे जायगायाव सराइबिलाव जोंनि आइजोफ्रा हमथानानै लाखिनो थाखाय नाजादोंमोन। गुलि गावनानै स्पट डेड खालामो। माने ओरैबायदि अन्याय भाबे गावदों जे गायदेनि माने खर'नि खानायानो माने लेथेर फिथेर जादों, मेलेमानो लेथेर फिथेर जालायलायदों। दा हेलेनाया जायगायाव थैयाखै, हस्पिटालाव लांनाय समावनो माने बिथाङा गावनि जिउखौ आगोमा जिउखौ बिथाङा माने खोमानांदोंमोन। बे बिराद गिदिर जाथाय जोंनि थाखाय। मानोना सानै जाय दाय गैया फोदों गैया सानै आइजोखौ जायगायावनो एखेबारे गुलि गावनानै बुथारनाय जादों। दा बे हिसाबैनो जोङो बांद्राय आइजोफ्राबो बांद्राय जांख्रिखांदोंमोन। बेखायनो फरायसा आफादनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायबो बिराद माने माबायाव गाखोदोंमोन। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन आइजो मुंख्लं हेलेना आरो गायदे बसुमतारिनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावखांनायनि उनाव आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे मिरु एबसुनि नेहाथारि रंगिना बरगयारिया मथामबिल रायमानायाव थानाय गायदे बसुमतारिनि मांखरसालियाव बिबारजों मान बावनाय हाबाफारिबो मावफुङो। बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे इउपिपिनि दैदेनगिरि समनाथ नार्जारियाबो बाहागो लायो आरो हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दिनैनि जाय दिन 12 मे बेखौ 1991 मायथाइयाव बर' बिमा सान फालिनांगौ होननानै बर' आइजो अनसाय आफादा बिथांमोनहा बेखौ थांखि लादोंमोन। आरो बेनि हिसाबैनो बिथांमोनहा गावसिनि कनफारेन्सआव बिल पास खालामनानै माने माबा लानानै बिथांखि लानानै दिनैनि दिनखौ 1993 मायथाइनिफ्राय बर' बिमा सान होननानै फालिनाय जादों। आरो बे दिनैनि जाय दिनाव 1988 मायथाइयाव मुंख्लं गेदेमा गायदे बसुमतारि आरो हेलेना बसुमतारि बेजों लोगोसे गायदे बसुमतारिनि फिसाजो 3 दाननि फिसाजो रम्बा बसुमतारि बिथांमोनहा मुंख्लं जादों। आरो बे मुंख्लं जानायाव बिथांमोनहा 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जाय बड'लेण्ड मुभमेन्टखौ जाखांफिनदोंमोन बे समाव बिनि उनावनो बिथांमोनहा बे माने मुभमेन्टआव बाहागो लादों। आरो बेहाय आइजो माहारियाबो माने हौवाफोरजों माने बयबो समान समान आलादा रायजो माबानायाव बिथांमोनहाबो माने बिहोमा होदोंमोन। आरो बे समाव जों मिथिनो मोन्दों जारिमिनाव फरायनानै जे बिथांमोनहा माने बै समाव हिन्जावफोरनियावबो आइजोफोरनियावबो आबादनि थ्रुयै मोनसे जांख्रिखांनाया फैदोंमोन।
बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बे मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननाय समावनो आफादगिरि जानाय समावनो बा बै समाव जों मोनथिनो मोन्दों माने पुलिसफोरनि आखायाव गोबां टर्चार जायोमोन हौवाफोरखौ फरायसाफोरखौ उन्दैयानो जा गिदिरानो जा गिदिर बैसोनिब्लाबो माने पुलिसफ्रा हमनानै लाङोमोन बा बै समावबो माने आइजोफ्रा माने हौवाफोरखौ बोरै हमथानो हागोन बे माने गामि गामि मोनसे मबिलाइजेसन फैबाय थादोंमोन बेहाय बिथांमोनहा माने हासिब लानानैबाबो माने गायहेन लानानै बा माने फानलु पाउडार लानानै बिथांमोनहा माने पुलिसफोरखौ जेरैखि जाया होबथानानै माने बेंथेनानै हौवाफोरखौ होबथानो लाखियोमोन होमबा बै समावबो माने जाय नैबे माने जमदुवार ओनसोलाव पुलिसफ्रा बेहायबो फैबाय थायोमोन आरो बेहाय माने आइजोफ्रा बेहायबो सांग्रांमोन होमबा नैबे गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिथांमोनहा बेहाय माबा जानायाव माने हौवाफोरखौ माने पुलिसफ्रा लानानै थांदोंमोन आरो बेहाय बिथांमोनहा लामायाव माने बेंथेनानै बिथांमोनखौ लाखिनो नाजादोंमोन होमबा बेहाय जों नुनो मोन्दों बिथांमोनखौ माने जायगायावनो गुलि गावनाय जादों आरो बेहाय जोबोद गाज्रियै माने एसे उनाव माने गायदे बसुमतारीनि जा फिसाजो उन्दै 3 दाननिमोन बेबो माने 15-16 दिनसोनि उनाव माने बेबो थैनो गोनां जानानै रम्बा बसुमतारी बिथांखौबो मार्टियार बुंख्लं डिक्लेयार खालामनो गोनां जादोंमोन बा जाहै बेहाय होननो गोनांगौ बेसो जे माने दिनै आइजोफ्राबो माने फावसायनानै थायाखै बेहाय आवगायनानै थादों होमबा दिनै जोङो बेखौ दिनै बर' बिमा सान होननानै फालिदों जोङो बा जों दिनै आइजोफ्रा माने स्टेज जानायाव गोबां गिदिराव दं माने आइजोफ्राबो माने हारिनि थाखाय अबदान होबोदों बिबानखौ लाबोदों डिउटि लाबोदों बिथांमोनहा जों साननो बिराद रोंनांगोन जे माने गायदे बसुमतारी बिथाङा सासे 39 बोसोरनि सासे आइजोमोन बिहा गासै 6 जन फिसाफोर दंमोन 6 जन फिसाफोरनि मादाव 3 दाननि सासे गथ' दंमोन बा 3 दाननि सासे गथ' गोनां सासे आइजोआबो माने जोनोम होनायानो बावाखै 3 दानल' जादों बा बेबायदि आइजोआबो होमबा हारिखौ अननाय स्पिरिटखौ जों बै समाव जों नुनो मोन्दों नेसनेलिज्म स्पिरिटआ बिराद दङमोन आरो बेजों लोगोसे सासेबाव जाय हेलेना बसुमतारी बिथाङा बै समाव माने गासै खालि 15 बोसोरल'मोन 15 इयार्सल' जादोंमोन थाखो 9आव फरायबाय थादोंमोन बै समावबो माने सासे हाइ स्कुलाव फरायबाय थानाय गोजौ फरायसालियाव फरायबाय थानाय सासे हिन्जावसानावबो जों बै समाव माने हारिखौ मोजां मोननाय स्पिरिटखौ जों नुनो मोन्दोंमोन होमबा जों दिनैनि दिनाव बे मेसेजखौ होनो सानदों जे जों बर' बिमा सानखौ जों फालिनांगोन।